खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर दिनै आङो फन खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर दिनै आङो कम्पिउटाराव माबा मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंब्ला बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ देखाय स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आङो कम्पिउटारखौ लाबाय आरोना नै बेखौ खालामखांबाय दानिया आङो मा खालामनो नागिरबाय थादो लोगोफोर दा आङो क्रोमाव थांग्रोनोसै आरोना लोगोफोर वाट्सएपआव थांबाय लोगोफोर आइआव थांबाय दानिया वाट्सएपआव फैबाय आरोना लोगोफोर आङो फट'खौ बेयाव हरदोंमोन ना लानोसै आङो दानिया आङो क्रोमावनो थांफिनसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय रिमुभाव थांसै फट'खौ माबा खालामसै आरो आंना बिदा फंबाय देनां सेंग्रा देरबा नायथों लोगोफोर फट'खौ बर'नो नागिरदों आङो आपल'ड इमेज होनोसै बे फट'खौ बाव लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे मोनसेखौबो बाहाय लाबोनोसै दानिया इयावहाय बेकग्राउन्डखौ दस्रा होनोसै आरोना लोगोफोर आं बेकग्राउन्डखौ हानायनि बर'नो आं लोगोफोर दानिया दहाय बेकग्राउन्डखौ माबायदिखौ होबा मोजां नुयो बेनिखौबो नायनायसै आरोना लोगोफोर बेहा बावनो मोजां नुदों बेखौ होनसै खोमा आं लोगोफोर दाम खालामसै माइक्रस्क'प वारा बांसिन माइक्रस्क'प वारा मोननैखौ बर'नोसै आरोना लोगोफोर देनां सेंग्रा देरबा नायनो थाथोंसै नैबे जाजासै गरमेन्टआव लांबाय दंबाय सानैनाबो जाबाय लोगोफोर दाना बर्डार होनोसै आरोना बिदि गिदिर गिदिरखौनो होनोसै खोमा ना गिदिरबा साइजनि फट' गिदिरा बेना मोजां नुबाय आङो नाय लोगोफोर सानैनाबो बेकग्राउन्डआ एखेसो जाबाय माथो देनां सेंग्रा देरबा नायनोसै लोगोफोर सर बाबा होनबाय बेहाय बाबायासो कन्ट्रल फि थुबाय
Còn cái nào để bố chứ đây. Đây là cái phần boron bé na, cái là phần bố bài. Kita fungbai dia nang sengra derba nai thengse là cái phần. Sengra derba dia nang जोंखौ उन्दै समाव फट' खेबाखै होननानै बुंगोन ना लोगोफोर. आखायनो बरनबाय आरो ना आङो. आं इदि सानैखौबो एखे बेकग्राउन्ड होनो सानाखैमोन बोरैबा सानैबो एखे मिलायबाय आरो ना. बिदिबा भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर. बाय बाय, लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो लोगोफोर.